दिनै आदा नाब्लानि गा 63थि जोनोम सानमोन बेनि थाखाय जिहेतु आदाया जोबथेसालियाव दङ बेवहाय जों बोसोरफ्रोमबो जोबथेसालियाव थानाय समाव जोबथेसालियावनो बिथांनि जोनोम सानखौ खुंफैयो दिनैबो बेबादिनो जों बिथांखौ विश खालामनो फैयो बेयाव अफ कोर्स बे खनसेयावहाय कामरुप डिस्ट्रिक्ट एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामनिफ्रायबो गोबां फैयो बिथांमोनानो गिदिर मोजां केक लानानै फैयो जोंनि बोजोबनिफ्रायबो फैदों फिथा सिथाव लानानै फैदों स' बेयाव आदाखौ बिबार बायदिसिना बिदि होनानैहाय विश खालामनाय जाबाय जोनोम साननि थाखाय बिथांनि देहानि मोजांनि थाखाय रायजो राजानि आर'ज गाबनायखौबो जोङो फोरमायबाय रोजा रोजा रायजोफ्रा बिथांखौहाय ससियेल मिडियानि गेजेरजों विश खालामदों बेखौबो जों फोरमायफैबाय आरो आदाया बेखौ खोनानानै मोजां मोनदों आरो बयनिसिमबो साबायखर बावहरदों दिनै जों आरो मिन्थिनो मोनबावदों जे उदालगुरियावबो रायजो राजा आरो एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामा बेबादिहाय राजहुवा भाबे आदानि जोनोम सानखौ खुंदों जों आसा खालामो इसोरा जेब्लायबो बोर होगोन बिथांखौ देहा आरो गोसो गासैखौबो गोख्रोङै लाखिगोन होननानैहाय थासारिया दासान्दि माबायदि दं जोबथेसालियाव एसे बुंनो हागोन नामा दासान्दि बिथांनि हालोदा आदाया मोजाङैनो दङ गेजेराव देहा बारा मोजां नङामोन खिन्थु दा बावैसोनिफ्राय सम्पुर्ण मोजाङैनो दङ देहा भाबे आरो गोसोआथ' जेब्लायबो आदाना गोख्रोङैनो थाखायो बयखौबो बेयाव जायफ्रा फैयो आदाजों सावरायनानै बिथांमोननि गोसोआसो उल्थायै गोख्रों जानानै थाङो बेवहाय गोसोआरि भाबे जेब्लाबो आदाया थिगैनो दङ दिनैसिम